दा फार्स्ट टाइमावनो आङो गेटखौ दिन्थिसिगोन नै गेटआखौ बेबायदि बानायनाय जादों हेपि निउ इयार 2023 नायदो नै आइपवालि पिकनिक स्पट दा बियो ओपनिं जासिगोन 10 थारिखआव आरो हेलो लोगोफोर आङो दायो दंफैयो चिरां डिस्ट्रिक्ट आइपवालि बैग्रिबारियाव दा बे आइपवालि बैग्रिबारिया पिकनिक स्पट महरैहाय दानि डिसेम्बरनि 10 थारिखआवहाय ओपनिं खालामजानाय जासिगोन दा बेयावहाय सोर बर' सावथुन मुलुगनिफ्राय आर्टिस्टफोर सफैगोन आरो बेजों लोगोसे सोर बे पिकनिक स्पटखौ ओपनिं खालामफैगोन बा फिथा हास'फैगोन आङो कमिटिनि मानसिजों एसे सावरायनानै थांसिगोन आरो बेजों लोगोसे माखासे सिनारिफोरखौबो लकेशनफोरखौबो आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों स्राय देखायसिगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय दा नैबे आइपवालि पिकनिक स्पटनि एडभाइजार बगला नार्जारि आदानिफ्राय आङो फंनैसो सोंनाय जासिगोन दा बे आइपवालि पिकनिक स्पटआथ' 10 थारिखनिफ्राय ओपनिं जासिगोन दा बेयावहाय बर' सावथुन मुलुगनिफ्राय इनभाइट खालामनाय जादों नामा जेनेबा औ जादों सिंगार हिसाबै फुकन बर' आरो एक्ट्रिस हिसाबै मनिषा मुसाहारि आरो एक्टर हिसाबै बिग्राय ब्रह्म आरो एक्ट्रिस हिसाबै लक्ष्मी ब्रह्म आरो फुंबिलि बसुमतारी बिथांमोनखौ जोङो बे नैबे जोंनि आइपवालि पिकनिक स्पटआवहाय जोङो हांख्रायनानै लाबोनाय बेबस्थाखौ थिग थाक खालामजोबनाय जाबाय आरो बेजों लोगोसे बेयावहाय इन्टेलेक्सुवेल नेताफोरबो सफैनाय जागोन नामा जेनेबा ओपनिं समावहाय जेनेबा सावरायग्रा जोंहा सारखौहाय जों लिंहरदों बेजों लोगोसे जोंनि गामिनि ओनसोलनि इन्टेलेक्सुवेल गावबुरा आरो इन्टेलेक्सुवेलफोरखौ जोङो लिंनाय जादों लोंनाय जानायजों एसे बे पिकनिक स्पटफ्रावहाय आदा मारिनायखौ नुनो मोनो दा बे आइपवालि पिकनिक स्पटआवहाय बेफोरबायदिखौहाय जेनेबा एलाउड होनाय जादोंना जायाखै जेनेबा पिकनिक स्पटनि कमिटिनिफ्राय बेबायदि नङा जोङो बेखौ एलाउड होआ 2022 बेसिमाव जों दा सफैनानै दङ खिन्थु जोंनि बे आइपवालि पिकनिक स्पटआव बेबायदि जोङो खालामहोआखै आरो बे जोंनि जानाय लोंनायफ्रा बेबायदि अपेन गैया बेनिखायनो जोङो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ जों खावलायो जोंनावहाय बेबायदि गैया जोङो बिराद स्टेन्डार्ड हिसाबै जोङो खुंगासिनो दङ आरो जोंनि प्रसासननिफ्रायबो आरो जोंनि बर'नि जि संगठनफोर दं जेखौ बुङो जोङो एबसु बिथांमोननिफ्रायबो माना दङ बिनिखायनो बिथांमोनखौ जोङो साबायखर बावो बिथांमोननि निर्देश आरो प्रसासननि निर्देश बेखौ जों मानिनानैसो जोङो आइपवालि पिकनिक स्पटखौ सालायो दा आङो आदानावहाय बेखिनि कुइसनखौ मानि थाखाय होखो होननानै बुङोब्ला गोबांथार रायजो राजाफ्रा बुङो दानि आजिखालि पिकनिक स्पट खुलिदों बे पिकनिक स्पट खुलिनायनि गेजेरजों बेबायदिनो गोबांथार लाइमोन जोहोलाव सिख्लाफोरखौ बेबायदिनो जौ बेदरनि आदा खालामो होननानै माखासे मानसिफ्रा मिसआन्डारस्टेन्डिं बुजियो दा बिनिखायनो आं आदानावहाय क्लियारैहाय बे फंनैसो कुइसनखौ लानाय जाबाय आरोखि आच्छा बेयावहाय जों मोनसे खोथाखौ बुंनांगोन बेयो गावबागाव बेक्तिगत खोथा बेयावहाय जों साफ्रोमबो सेंग्रा सिख्ला हिसाबै गावनि मान मर्यादाखौ लाखिनानै बे पिकनिक स्पटआवहाय हाबफैनायखौ जों लुबैयो मानोना आइपवालि पिकनिक स्पटना बेफोरबायदिखौ जोङो गाज्रि जाथाय बा माबाखौ जों लुबैया आरो जोंहा आखायाव प्रसासन दङ बेनिखायनो जे साफ्रोमबो पिकनिक जाफैग्रा जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ जाहाथे मोजाङै जानानै मोजाङै थांफिनो बेखौ जों आइपवालि पिकनिक स्पटना लुबैयो दा आङो बेबायदिनो सोंनानै कमिटिनिफ्रायनो मिथिनो मोनखाबाय नोंथांमोना निस्सय फैनानै जाफैनो हागोन बयबो लैहोर फैनानै जाफैनो हागोन जायगाया बहुत मोजां ओरैबायदि इन्टारेस्टिं जायगा नोंथांमोना निस्सय फैयोब्ला ओरैबायदि गोजोननाय मोनगोन दा जायगाफ्रा ओरैबायदि मोजां नै दा बिथांमोना लोंनायनि थाखायबो दंखलाव दै बानायनानै होनाय जाखाबाय नै ओरैबायदि सुबिदा बानायनानै होजोबनाय जादों दंखलफोर दा दंखला मोनथाम बानायनानै होदों आरो नोंथांमोना निस्सय दैनि प्रब्लेम जायोब्ला बे दंखलफ्राव आरामसे सिरनानै दैखौहाय लोंनो हागोन आरो दा नायनानै लादो नै जायगाफोरखौ ओरैबायदि सुबिदा आरोना पिकनिक जानो थाखाय सारिगिदिं जेरैबो दंफां सायख्लुम दंफाङाबो ओरैबायदि मोजांसो बैग्रि आरोना नोंथांमोना निस्सय फैनानै दुन्दिया आरो फानलु लाबोनानै बैग्रिफोरखौ आरामसे जानानै थांनो हागोन आरो गोदै दंथारो आरो बेजों लोगोसे सोरबाफोर पिकनिक स्पटआव फैनानै दुगैनो गोसोब्ला नैबे साखाथियावनो दै दंखायो बे दैखौबो ओरैबायदि ओरैहाय JCBजों बुथेनानै दामोल खालामनाय जादों दैया गोथौयैनो ओरैबायदि मोजां
बाज्रुमलायनानैबो नोंथांमोना दुगैनानै थांनो हागोन आरो बेजों लोगोसे नैबे साखाथियावहाय ओरैबायदि मोनसे सेल्फि पइन्ट औवानि ब्रिज दलां बानायनानै होनायबो जादों आरो बैयाव नै एसे डेक'रेसन खालामनाय जादों आरोना दंफां मुराफोरनि गायनानै दा नै बेफोरबायदि आरो दैनि थाखायबो जेबो प्रब्लेम गैया नोंथांमोना निस्सय फैयोब्ला दंखलाव आरामसे दै मोनलोंगोन आरो दंखलखौहाय बिथांमोना बे बैग्रिबारि गेजेरावनो बबेखिनियावहाय दोना होनाय जादों जिखिजाया गंथाम दंखलखौहाय दोनानै होनाय जादों होननानैहाय बिथांमोना बुंदों दा कमिटिनि मानसिफ्रा आङो भिडिअ'आवहाय केपचार लायाखैब्लाबो बिथांमोना भइस रेकर्डनि गेजेरजों देखायबाय बा खोन्थाबाय दा नै बैयावबो दं नै दंखला मोनसे आरो बेजों लोगोसे खाथि खाथियाव दङ आरो दा मोजाङानो